समाजारि बिथिङाव सांग्रांथि होनायजों तामुलपुर जिल्ला एबसुआ मटर साइकेल रेलि खालामदों। समाजारि बेरेखा हाबाफोरखौ होबथानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थाद'नाय गैयै बायदि बायदि हाबाफारि लानानै गोख्रों खामानि मावबोदों। बर' हारिखौ रैखाथि आरो थामोनथा आथिखालनि माखासे लाइमोनफोरा ड्राग्स सोबनाय, बां लानाय, उन्दै बैसोआव जुलि खालामनाय बायदि समाजारि जेंनाफोरखौ फोजोबनाय आरो सांग्रांथि होनायजों तामुलपुर जिल्ला एबसुआ सानसेनि हाबाफारिजों गामि गामि हाबनानै मटर साइकेल रेलि खालामदों। तामुलपुर जिल्ला एबसुनि बिबानगिरिफोर आरो जिल्ला एबसुनि बेन्दोंआव थानाय दखरा एबसुनि बिबानगिरिफोरनि लोब लोब नुजाथिनायाव बे बाइक रेलिखौ खालामनाय जायो। बे मटर साइकेल रेलि खालामनायजों लोब्बा लाखिनानै तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारिया बुंथिदि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि गोख्रों खामानि मावनायनि थाखायनो आथिखालाव बर' हारिया नैबे थासारिसिम सौफैनो हादों। बुहुमाव बर' हारिखौ सिनायथि होनाय, जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो गोख्रों खालामनाय समाजारि बेरेखा हाबा, जौ जुवा, ड्राग्स, गांजा बायदि फेग्रा मुवा सोबनायफोरखौ होबथानो थाखाय एबसुआ गोख्रों खामानि मावबोदों। बर' समाजखौ गोख्रों खालामनो आरो जौगासार होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों खामानि मावबोदों होनना बुंथियो आफादगिरि बानेश्वर नार्जारिया। थारैनो दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनि बानजायनायाव जोङो सानसेनि हाबाफारिजों जि बाइक रेलि बा मटर साइकेल सालायनाय हाबाफारि बेखौ जोङो दारकुसि दखरा दुलाराय बर' आफादनिफ्राय जागायनानै जोङो तामुलपुर दखरा एबसुनि बेन्दोंआव जों कुसु खाथायाव जोङो बेखौ फोजोबनाय जागोन। बाथ्राया जाहैदों दिनैनि दिनाव जिहेथु माने बयनिख्रुइबो गिदिरसिन माने गिख्रंथाव जि मोनसे ड्राग्स माने उन्दै बैसोआव हाबा जानाय, जौ जुवा बेफोरनि जि नारसेबनाय बेफोरो गोबांनिफ्राय गोबां जानो हमदों। ओंखायनो जोङो फैबाय थानाय जि सुबुं समाज बेखौ जोङो जुदि मोजाङै लांनो गोनां जायोब्ला दिनैनि समाव जिहेथु सोलोंथाइखौ लानानैनो मानसिया थांना थानो गोनां जायो। दा सोलोंथाइनि बिथिङाव जुदि जोङो दावगानो गोनां जायोब्ला, गुन गोनां सोलोंथाइ लानो गोनां जायोब्ला जोङो ड्राग्सनिफ्राय गोजानाव थानांगोन, उन्दै बैसोआव हाबा जानायखौ गारनांगोन, जौ जुवानिफ्राय गोजानाव थानांगोन। जों अराय सम सोद्रोम समाज जुदि दानो गोनां जायोब्ला बैफोर जि मोनसे एन्टि एलिमेन्ट्स बेफोरखौ अराय सम जों गैया खालामनांगोन। आरो बेफोरखौ लानानैनो जोङो दिनै जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजा, फरायसुला फरायसुलि, फंबाय बिनानावमोनखौ सांग्रां जानो थाखाय बै जौ जुवा ड्राग्सनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जोङो नैबे बाइक रेलि हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जिखिनि खामानिखौ मावबोदों, बर' हारिया दिनै बे अबस्थासिम सफैनायानो जाबाय गासैबो बिथिङानो जाबाय बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' आफादनि खामानि मावनायनि थाखायनो बर' हारिया बे अबस्थायाव सफैदों। ओंखायनो आङो दिनै बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाय दिनै जुदि गासैबो बिथिंखौ जुदि नायनो गोनां जायोब्ला, समाज बिथिंखौ जुदि जौगाहोनो गोनां जायोब्ला, सोलोंथाइनि बिथिङाव जुदि दावगाहोनो गोनां जायोब्ला, फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ जुदि गुन गोनां सोलोंथाइ होनो गोनां जायोब्ला बेखौ दिनै बुंनो नागिरगोन मानसिफोरा जिहेथु गासैबो बिथिंखौ डेभेलपमेन्टजों जायो होननानै। नाथाय समाजनि खामानि मावनाय, जौ जुवाफोरखौ होबथानो गोनां जायोब्ला, ड्राग्सनिफ्राय जुदि गोजानाव थाहोनो गोनां जायोब्ला बेखौ गासैबो सरकारनि बिथिंजोंनो बेखौ खामानि मावनाय जाया। ओंखायनो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि इम्परटेन्सआ दङ आरो दुलाराय बर' आफादा अराय समबो जोङो बर' हारिखौ सांग्रां जानायनि खामानिखौ मावगासिनो दङ। दिनै सोलोंथाइनि बिथिङाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' हारिया बेबायदि खामानि मावनानै सांग्रां जानायनि थाखायनो दिनै गोजौ सोलोंथाइ फारसे दिनै APSC UPSCआवबो साफा सानै जोंनि बर' लाइमोनफोरा दिनै गोजौ फारसे माने दावगानो थाखाय दिनै लामा मोनदों। ओंखायनो आङो बुंगोन दुलाराय बर' आफादखौ मालाबाबो बर' हारिनि सुबुंफोरा जों अरायबो सोंखारिनो नाजानाङा। जि समावलागै बर' हारिया थांनानै थागोन दुलाराय बर' आफादा बे समसिम थांनानै थागोन। ओंखायनो आङो खावलायनो लुबैदों जाय सुबुंफोरानोखि दिनै दुलाराय बर' आफादनि इम्परटेन्ट गैया होननानै बुंनाय बाथ्राया गासैबो नंखाय। आरो बे बाथ्राखौ जुदि दुलाराय बर' आफादा बेबायदि जुदि बुंनायखौ जों जुदि खोनाबाय थायोब्ला दुलाराय बर' आफादा मालाबाबो बेखौ जोङो कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा।